Independence Day no celebrate kena bagai borom rona bagai ini je haktor no yok samarnai roni bagai sing borno muitu khai tai abo hai keno sini raidano je sing regi asik bosor sing kaile family tabu 77 Independence Day sing celebrate khai tonglayo abni bagai sing jotto final no daleka hambai dini Cockburn Media Forum ni ngai sing dini oro sini flag hoist lene abni bagai sing joto ya pokro lene kholo zakang keno tai abni yagulo sing Shabdan Jana Gana Mana Vinayak Jaya He Bharat Bhagya Vidata Punjab Sindhu Gujarat Maratha Dravida Utkal Banga Vindhya Himachala Yamuna Ganga Uchala Jaladi Taranga तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा तो हानि लुकुरगनो पुजानो खाका हामबिया फारो आनि सागबाय थांनि ताई आं ककबरक मीडिया फोराम नि प्रेसिडेंट इंमानि बिसिंतै सिनि तिप्रासारकनि पुइला जे मथा खाजाकमानि ककबरक मीडिया फोराम अफ फोराम बिसिब्रुम पालाइमा हाय ताक्लाय जे 12 थाखर यगमानि फिल स्नि साल पालाइ दङो अ सालो जों वाति पान्ति हियावै सिनि बसंरोक बाना ति सालाइमानि अब कायसा 1947 बिसिनि सिमि जेंजागै फाइमानि 12 थाखर यगमानि साल अ साल न जेकुनु अर्गानाइजेशन जेकुनु नक जेकुनु बरक पालाइ मानो अब साख्लायजाक ओ 12 थाखर यगफोरनि सिमिनो जेहेतु जों यगमानि साल पालायो जतन जायजानगो बा केबो क्वार्टारो केबो जानजा ताक्लाय तो हरगर तिरंगा हनियाय नक ब्रुम ब्रुम से पालाय दिनि साजाक ओ कगनो मुइतुनार गनो खाव किच्छाबो मिथिगमा करै जों खापां सराङो 12 थाखरनि जे यगमानि सालनो मुइतु गोनां ख्लायति सानानि बागै जेहेतु 12 थाखरनि लाल केल्लाओ केंद्रीय सरकारनि बखाक्ति मंत्री बख्रकनि बखाक्ति पालायजागि दङ लाल केल्ला हंकांकै 12 थाखरनि कायसा सिनिजाक जागा अ जागाओ 12 थाखर यगमानि साल पालायजागि दङ आबो हायखायनो निनि कन्स्टिट्यूशननि पार्लियामेंट निनि गोबांबा विधान सभा निनि काउन्सिल जत अर्गानाइजेशन पालाय दङ अ कगनो वान सुबिनो 12 थाखर यगमानि सालनो मुइतु गोनां ख्लायति साना बागै जों ककबरक मीडिया फोराम मीडिया नि सामुं तांमनि कारिबो 12 थाखरनो हामजागो 12 थानि काहामनि सामुं ताङो 12 थानो सेलुट दो तिनिति सालो जे गोबांमा बरकनि लांमा याफारमानि यागुलो जों अ यगमुं सालो मानखा आबगिनो तिनि मन्टां हायकायसा बरकनि खाचुक जागा खाओ हाबजाक जागा अरो सियारि बाय कुपलुं ताई नायथबनो खबाय कुपलुं गाय तिनि जे सोनामनाय जे नायकलनाय बरकनि पारमिशन सानै जों तिनि बरनि गसिमुं बायनो अरो 12 थाखरनि बाना ति सालायखा नांमासक बरमनि बिसिंतै जे सुकसाक तामनि हिंबा जों अ 12 थाखतर दङो 12 थाखतर तंनानि बागै ताबुक सुकजाक दां खामु एबा सुकजागिया खाओ मिथिगो तुमुंनो ओ जरा कायसा 1947 नि सिगां 200 इयार्स 220 रमैनाय फातार हानि बरक फातार राष्ट्रनि बरक फायनाय 12 थानो शासन खाय दं फायमानि अ शासन खाय दं फायफ्रु पुइला अ हानि बोसारक 12 थानि बोसारक खरांति साना रोंया थोंजाक मानि न सिया सातकजाक मानि न सिया सेप्लेजाक मानि न सिया तंमानि फियाबा दिनी आनि नगो मैतों कायखा हंकायबो आरो निनि मैखितों जाया राबार कायखेसे हामनाय हिनि जागा सेकजाक्का दिनी ची 12 थानि बोसारक आ जराओ जे जागाओ पुखिरि खुरैनाय आ सेसाओ हनि मानि आ जागाओ इहि और आ जाया और उनको सेसानाय तामसानाय अन्न बिजनेस सेसानाय हिनि हा सेकजागै रैया हंकाका बुइ बोथार जागै लागा
जागा सेगिनाय कायजाखा चिनि भारत थाक्तनि गोबांबा जागा रग आबो हायके फौजी रग थेफागै निनि इंग्रेज रग जेबाबो शासन खालायखा आबो सातक जाक सेप्लायजाक चिनि बागै कसम अध्याय अ साल रगनो ताङै जानाय साधारणत मुचि मेथरनि सिमि सेङै गोबांमा चिनि फ्रीडम फाइटार रग दाबुक चिनि बागै फ्रीडम फाइटार आ जरा खायसा तां जानाय बर रग न लोकरक borok sisaka borok saimanka जों थोंजागै दंखा जों सातकजागै दंखा जों अबनि यगनो नांनाय पुया सारागिया जे borok kok सावबन बोथारजाक पाइखा किन्तु हाइपानो बोथारजाक फानो इहि जों थोंजागै दंखो यगनो सोनांनाय अ ककनो पुइतु तैलायै साधारण गरिब गामि परिबार ताङै याखेसा थापा हरजोंया बरकनि सिमि सेङै जाहाज सामुं खायनाय नेभि आबनि परे पुलिसो सामुं खायनाय बंनि इंग्रेजबो भारतनि बरक चाकरि मानखा बरकबो खा खेगैनाय 1942 आ जरावनो भारत छाड़ो आंदोलन जों सालकिया सेगं नुगलायखा 9 अगस्त भारत छाड़ो आंदोलन माने एतो बखा नो जे समायतांखा नरक आनो बुतनि नरक आनो बोथारनि नरक आनि बरनो सातकदि किन्तु नरक भारत याकारदि अ खरांनो सानानि साहस महात्मा गांधीनि खुक्ति कक्का ताई आ ककबानि जतनो थानचा नैनाय इंगैनाय कचांतिबो जों सानाय कयलैबो सानाय केबो चरमपन्थीखा केबो नरमपन्थीखा केबो सिलायनाखा केबो आन्दोलन खालायखा अमाय खायनाय ओ भारत हानो मोथांना सिनांनाय बुनि तलाव तनै बुनो कचई तंनानि जाया अबो आनि हाव कथां तंनानि बागै आनि हाव सादिन खरकतिसै तंनानि नांनाय आं आनि हाव तंततिनो बुइबाय ओइ थनै साजागै खरक बमै तंनानि बागै आबनो सादिनता हिया जे सादिनता नि हिमानि नंखा आनि हाव आं खरकतिसै तंनानि नांनाय आनि हाव आं तांसानानि अधिकार नांनाय आनि हाव आं जे तबक कन्स्टिट्यूशन आफ्रो सामजागिया खोपानो आनि नकनि रायजा दङ नखुनि रायजा दङ कास्टमारि ल दङ आनि कामिओ जेतैखे तंखांके आनि कामिनि बरनि काहामुङो आ काहामनो तंनानि थांगानि बादा मानो सातक जागो आम हाइरकनि यगनि नांनाय नै सोमाय तांलायखा अब 200 बछरनि कक सराबसा साबाय कनानि कगया आबो हाइ हिरिनो जों तिनि आजाद हिन्द बाहिनी हिनि रग नेताजी संनो मानखा राजबिहारी बसु निनि सरोजिनी नायडू बोरै चला जत बासा बायखा एमन कि 1870 हाई बछर रग सुरुनो महाविद्रोह रग चिनि जे जानसी रानी दिनै बोरै रगनो बाहायनो जों फ्रीडम फाइटार मानखा बरनो जों मुइतो खलायो बरनि लांमा कथार ओंलांखा बरक अ हानो थैमानि यागल फानो यगनानि इमां नुगै जे जबा फुनुगै क्लांखा पाइथाक जरा कलक मारं मुइ यग यासाक जे जबा खलायनाय पाइथाक जरा निनि खुदिराम बसु हुन्दी सुरसेन हुन्दी राइटारनि सिमि सेङै सिंगारनि सिमि सेङैनाय अफिसारनि सिमि सेङैनाय जे तंनाय आफ्रोनि राजनीति नेता रक बा जे बुद्धिजीवी बरक रक बासावैनाय यस सालसा यगै थांना खारि थांनानि बागै बाद्द मांखा 1947 नि 15 अगस्त तिनितै साल आबगैनो तिनितै साल चिनि बै मुइतु खलायनानि साल जे कथार लांमार लायनाय रगनो जों बरनो तिनि सेलुट दङ ककबरक मिडिया फोराम हायु हाकतरबाय बाक्सानो ताई बरक हाय खाकथार बरक जेफ्रो सातक जागै दङ जेफ्रो सेप्ला जागै दङ आफ्रो बरकनि अ लामा फुनुगलांबानि न फुनुगै जों सिसाना नांनाय हास्तेनि क किसा सावानो चिन त्रिपुरा हास्तेओ 12 हाकतर यक्खा 1947 नि 15 आगस्ट तिनितै साल आबो हायखायनो ताई 2 बछर 1949 बिसिनि 15 अक्टोबर चिनि त्रिपुरा हा राजा बाय शासन खायजाक स्वाधीन राष्ट्र तंमानि महाराजा रकनि जरा सुगिया सानै थै थांमानि बागै चिनि राजा रक शासन खायजा सुगिया बागै महाराजा वीर विक्रम कथां तंफुरबो 12 हाकतर बाय थांनानि बागै किसा वान सगलांमानो कांचन प्रभा देवी ब आबनो मार्जार एग्रीमेंट खलाय कलांखा 12 हाकतरनो चिनि बागै काहाम हामिया नायनाय हाय हिलिनाय जोंनो जागारक बोरै कलांखा महाराजा वीर विक्रम फियाबा बेलायखे खायक माने कक 12 हाकतर सनामजाक मानि कन्स्टिट्यूशन सनामजाक मानि चिनि जे यक मुं सालपालाय मानि नासिक मुं नंखा 12 हानि डेभलपमेंट 12 हानो जों यकजाक भारत जेहेतु जोंगर खरकति साइ थांनानि मासाया इंया तंनानि चिनि आजि मुं तंनानि हिनै साइ कलांजाक फानो जों आबो बाय बंचित ngै दङो चिनि हानि बरक ताबो माइ मासाया वाति जरांखा सामुं थांमानिया लामा हामिया बुफां सयजानाय बुफां फिलिमानिया बलंग थाङैनाय हुगो थांमानिया चिनि बरक तांमानि जराव ताङै मासाया अगलाला थुइमा तंखो बरक न बाहायके चारनाय बरनो बाहायके मथांनाय भारत सरकार न सिमि दायित्व रही समा बाय इंया हास्तेओ जों गणतन्त्र लामातै रमा बाय इंया जतनो चाइतो मुंनांनाय तिलिति यगमानि साला आबसे वान सकथाय जों तिनि बनो साव बनो हुनो इंया ओइ जे सानाय रगबो साजानाय रगबो खायनो नांनाय जे साया रगबो चाइतोनो नांनाय जतनो थानसा खाय बाक्सा खाय केबो अगला केबो मासे आङै थैया आंनातै केबो स्वाधीनता नि रस
जों जे यक जाखोनै साथेनिव केबो थोंजागै दा तंथुं अबसोंगानि नांनाय जों आफ्रोनो सय सय अ यक मुंनि बोथाय गाहाम माननाय जे फ्रो बयबे सातक जागिया सेप्ला जागिया निजेनि बिसिङाव वालाय सुग्लाय केरै खाकथांमा गोनां गफ्लंनाय आफ्रोनो जों सय सय यक जाग भारत हानि बसा जोंनि ब खाथादोंनाय सय बुमुल सय कगमां सय बुमां माननाय दिनै ताइ गोबां कक सालिया ककब्रक मिडिया फुराम आयोग लक थुं ताइ चिनि जे ककब्रक मिडिया फुराम भारत हानि रायजानो रोगै जेहेतु फोर्थ पिलार जों मिडिया रक तेबो सामुं गाहाम तांनानि हनै समाय ताङो कक रुओ ताइ तेबो तांमानो थुं हनै कक नारगै अर खलबका आनि कक नारमुं जतना हामबाय।